नै बिथांखौ लोगो हमनो थांगासिनो आङो नै थांगासिनो बा खाथियावथ' नोगोद फान्थाव गोखा खांखिलर दंमोन दानफायजोब्बाय बिथांखौ नुसिगोन नैबेयावनो दङ आबादथिलियाव हेलौ मिस्टार हेलौ माबोरै खबर सबर मोजां ना थ' गाज्रियानो होननांसिगोन गाज्रिनि कारनानो जाहैबाय मा इबान बोसोरावथ' मावदोंआनोमोन गोबां खेथि मावदोंमोन नाथाय उफाय गैया मा खालामबावनो दाम गैया इबान बाजारा एकदम दाम गैया सब खेथियानो आरोना मोनसेल' मैगं ना धरिलक गोखा दासो थायफुदों बेयाव सिगाङाव दंमोन जिंखा सिगां एसे मोजां बाजार मोनदों ओरै दङ एकदम माने खांखिलर दानफायजोबनानै हनै गुदियाव रज'जोब्बाय एकदम गुदियाव रज'गासिनो दं गुदि गुदि रज'गासिनो ओरैनो नोंथाङा गोखाखौ बेसेबां गायदों बिगानै ना दा नै गोलोमदैयाव नायबाय एसे खस्थ' खालामगासिनो हारसिङै दांनो गोनां जादों जायनि कारनाव दाम थानायनिबाथ' खामला दंमोन दा बान्दा खामला दंमोन उफाय गैया 12 बिगा नालाय हास्लाबा खामला लायोमोन ओमफ्राय दा खामला लाबाबो उल्थासो नोंथां एकदम उल्था मा खारन मानो होनोब्ला मिथिखायो बाजाराव थाइबा 6 थाखाल' किल' बेफोर नै दा बे बोरै खामला लानो बेखायनो खामला लानो हाला न'आवनो नै एकदम नै बदियावला बायदि दांनो गोनां जाबाय दांनो आंजों हादे रावबो सोरबा दांनोबा बादायलायनोबा कमन बक्सआव खोन्थाहर बादायलायनोबा आंजों फै कुनु जिबनाव आंजों दांनो हाया बर'फोरखौ नुगोन आं दांनो हाया आंजों लागायखायो आङो खिन्थु दांनायाव दामांखा दांनाया